बिपिएफआ देरहायो नामा बाव? बिपिएफआ बोरै देरहानांगौ? बिपिएफआ थांनाय सरकार गावसिनि सरकार थानायावनो देरहायाखै, आरो दा देरहाबावो नामा? बिसोर गैला दा। मेम्बारा सोरथो? माबा जिसकेल। जिसकेल। रायजोफोर, बोथोरा सफैलायबाय, ओमफ्राय बिराद पलिटिक्सनि हांगामा जाबोनो हमगासिनो दं, नंगौना नङा? दा जाबायदि नुदों, बिपिएफआबो बुङो इउपिपिएलआ गैला, इउपिपिएलआबो बुङो बिपिएफआ गैला। बे बाथ्रायानो जाहैबाय राजनितिनि मोनसे कालसार, आरो जाय मानसिया बेबायदि बुंनो रोङा, राजनितिकआव ओंखारनायनिफ्राय ओंखारियाबो मोजां, नंगौना नङा? राजनितिकआ बहुद माने गावखौ एक्टिभ लाखिनांगौ, आरो गावनि दोलोखौहाय स्ट्रं लाखिनांगौ, आरो गावनि दोलोनि मानसिखौ बोरै कनभेन्ट खालामनानै लाखिनांगौ बिनि अफुस्टिक बुद्धिया माने थाखानांगौ आरोखि। दा जेखियानो जादोला रायजोफोर, आङो दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार नैबे गेवलां फोथारनिफ्राय भिडिअखौ बानायनाय जादों। भिडिअआ दिनै राजनितिनि बादैनो जागोन। ओमफ्राय इन्ट्र'आवथ' नोंथांमोना नुबोखाबाय, बिनि बाथ्राखौ भिडिअनि जोबनायावहाय नोंथांमोना बुजिहैनो हागोन। थ' मेन टपिकआव थांनायनि सिगां सिगां आङो नोंथांमोननि थाखाय सुंद' मोनसे आपडेट लानानै फैदों, नायनानै लाग्रोब्लानो जाबाय। नोंनि नामा मामोन? हास' बसुमतारी। हास' बसुमतारी। मा मा गामि? निज्राफारा। बेंटल निजिराफारा। बेंटल निज्राफारा। बेंटल निज्राफारा सेरफांगुरि ने? औ। बेंटल बिसिडिसिनि आन्दाराव। औ औ। मेम्बारा सोरथो? माबा जिसकेल। जिसकेल। मेम्बारानो दायथ' लादोंमोन न'आखौ लुनायनि ने? औ औ औ। खिन्थु न'आथ' दिनैहाय मोजां लुना होलाङाखिसै। दा मा लुबैयो आयंआलाय, मा होननो सानो? जोंथ' दा न'खौ मोजां मोजां लुनो लुबैयो। बे न'खौ बे बिजाबजों लुना गालांबाय, मोजां खिरखिबो जोमा, बे थालाबो गैया होननाय जासिम। दिनैया 1.5 बोसोर जाबाय बे न'आ। 1.5 बोसोर खासै आयं बे न'आ। आरो दा बाबु नोंसोर बाबु न'खौ नुबोखाबाय मा बै न'आ बेनोमोन। बेनोमोन। किस्ति मोनबेसे लांखो मेम्बारा? फैसाखौ खनबेसे फैसाखौ? माबा थुक्राझारावहाय बे बेरनिफ्राय खनबा बख'दों। औ खनबा बख'दों। औ। ओमफ्राय बे माबा मा होनो बेंटल माबाहाय बेंकआवहाय 6-7 लाख जादों। गासिबो दा बख'नानैथ' बे मेम्बारनो होजोबखाबाय। गासिबो माबोरै दा नेबाय थायो। नेबाय थाखायो। नेबाय थाखायो। नोंसोरखौ नेबाय थाखायो बेंकआवहाय। औ बेंकआव नेबाय थाखायो। फैबाय। औ औ दे हरदो फैसा। दा बेखौ थिङाखौ मैयासो दोना होफैदों। औ मैयासो दोना फैखादों। आं बे माबा मुदाखौ इथाखौसो होजानो लुबैदोंमोन आयं। इथाखौसो होजानो लुबैखादोंमोन आं। ओमफ्राय आं बुंखादोंमोन बे मुदाखौ नों अननानै बे मुदाखौहाय इथा नों होदो बिदि होननानै बुंखादोंमोन आं। बे दा इथाखौबो मोनलाया बाजै, दा थिङाखौनो मुदा माबा दोनोसै होनना बुंबाय। ओमफ्राय जों चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै दिनै नैबे बेंटल सेरफां निजिराफारा गामियाव जों सासे आयंनि न'आवहाय आयं हास' बसुमतारीनि न'आवहाय जों दिनैहाय न' भिजिट खालामफैबावदों। बेयावहाय जों आयंजों जों रायलायनानै जों बेनिफिसियारिजों रायलायनानै जों मोनबाय न'आ लुबाय, खिन्थु बियो दासिमाव इनकमप्लिट जानानै दङ। आरो मिथिनाय बायदिबा बे न'आ दिनैसिमाव 1.5 बोसोरसो जाबाय। थ' 1.5 बोसोर जाबाबो बे न'आ दिनैसिम कमप्लिट नङा। बे मुदाखौ नुनो मोनबायना, बे मुदा हनै बेखौ थिंसो दोखथाबनानै होदों। बे एक्सुवेलि थिं जानो नाङामोन, बेयो इथा गाथनि जानांगौमोन। ओमफ्राय आरो खिरखियाखौबो थिं दोखथाबनानै गालांदों। दा बेबो सौखाटबो लागायफैयाखै मस्ट सम्भब, बा खिरखियाबो बानायना होआखै। बेफोरखौ नुनानै जों बनसुनि जानानै जों निन्दा खालामो। बे आइ न'आ एक्सुवेलि बेबायदि जानो नाङामोन। दा गरिब दुखिया नुनानै दिनै मानो मानसिफ्रा बा माखासे बिसिडिसिनि मेम्बारफ्रा मानो एडभान्टेज लागासिनो दङ, गरिब गुन्द्रानि फैसाखौ मानो नस्थ' खालामनानै होगासिनो दङ। लुनायनि दायथ'खौ जुदि लादोंब्ला गोख्रै थाब मोजाङैनो लुनानै हो। बेखौ जों चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जों गोख्रोङैनो जों बुङो, बेखौ गोख्रैनो थाबनो कमप्लिट खालामनानै होनांगौ। आरो बेखौ गोजौनि जेनाखि मुदा थिंजों दोथाबना होनाय बेखौबो इथा गाथनि गोख्रै खालामनानै होनांगोन। आरो नङाब्ला जों बेखौ गोजौ लेभेलसिम लानो इस्युखौ लानानै थांनानै। जों बेखौहाय आयेननि बेब'स्थाखौ जों लाहैगोन। जोंनि बिटिसिनि UPPL दोलोनि मानगोनां GS मोन नामा बियो ना, राजु नार्जारि बिथाङा। दा बिथाङा बाथ्रा बुंदों जे BPF आ गैलिया, नंमारगौ नामा बेखौबो जोङो सानदों ने। दा बियो मोनसे कालसार रायजोफोर बयबो बुंनो हायो। ओमफ्राय BPF खौबो साननैसोनि उनावहाय जोङो खोनाफिननो हागौ दे बेबायदि बाथ्राखौ। ओमफ्राय बेबायदिब्लासो जोंनि राजनिथियाबो बहुद इन्टारेस्टिं जायो। ओमफ्राय नैबे आङो जे नोंथांमोननो मोनसे फुटेज देखायबोदों बिनि सायावबो सुंद' कमेन्ट खालामदो रायजोफोर। ओमफ्राय दिनै जोंनियावहाय राजनिथियाथ' बहुद स्ट्रंनिफ्राय स्ट्रंसिन जाबोगासिनो दङ आरो जाखानांगौखाबो। ओमफ्राय बाथ्राया जाहैबाय मा, जोङो जों बायदिया दै, खिन्थु गासिबो नङा, गासैनिबो गेजेराव साफा सानै थायो आरो बे साफा सानैनि गेजेराव आंबो सासे आरो, जेबो मोनथाराखै दासिमावहाय आंनि न'आवहाय नायहैयोब्ला अन्थाइ थाइसेबो सरकारि बुस्थु गोग्लैनाय आं मोनफेरनाय बेबायदि आङो खोन्थानो रोङा आरो। फोथायाब्ला रायजोफोर नोंथांमोनाबो नायफैदो। ओमफ्राय सरखारनिफ्राय फैसा मोनजानाय मानाय बेबायदि बिलकुल रेकर्ड आंनाव दासिमाव गैया आरो खोन्थानोबो आं रोङा। दा बिनिखायनो आङो राजनिथिकजों बारा इसिबां लोब्बाबो गैया, नाथाय बिसिनि खेला गेलेलायनायखौ नायबाय थानो बहुद मोजां मोनो आरो फानिबो मोनो। ओमफ्राय जिखुनु जा 17 बोसोरावबो आं जेबो मोनबोखायाखै स्पेसियेलि आं, सोरबा आंनि जाथि बंस'आ मोनदों जानो हागौ, आंनि न'खरनि सोरबाया मोनदों जानो हागौ, खिन्थु आं गैया आरो। ओमफ्राय नैबे 4 बोसोरावबो आं गैखाया। ओमफ्राय आं मारै मोननो, बेखौबो दामो आङो। ओमफ्राय मोननैबो बथ साइड फारनैजोंबो माने आंखौहाय नोजोर होग्रायानो गैखाया आरो इसिबां आंखौ पारफेक्टलि मोजांबो मोननाय नङा। आरो बोरैबा नोजोरजोंहाय पलिटिसियानफ्रा जुदि नायोब्ला आंखौ बथ साइडखा आरो बथ साइड नुखागोन आरो। दा रायजोफोर नोंथांमोननो आं मोनसेल' अपसन हरनोसै, नोंथाङा कमेन्टआव हरदो UPPL आ गमामायै बुंनाया, राजु नार्जारि बुंनाया BPF आ गैमारला नामा, बेखौ कमेन्टआव बुंहरदो। आरो BPF आबो हरै बुंहरफिनदोलाय आरो एसे इन्टारेस्ट जानायनि। दा बिनि रिजाल्टखौबो आङो नेक्स्ट भिडिअआव होनो सेस्था खालामगोन। आङो सुंद' भिडिअखौ बुंनानै बेयावनो दोनथ'बाय। Thank you. बर' हारि जिउ गोलाव जाथों।